Nice kick, nice kick. Hello रायजोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय दिनैहाय आङो नैबे सार्टिफिकेट बागै आङो नोंथांमोननो फोरमायगोन दा बियो जाहैबाय उसु कम्पिटिशन जाहैबाय बियो बेयावदोंमोन सानै दङ दा बिसोरो बे सार्टिफिकेटखौ मोनदों जाहैबाय उसु कम्पिटिशन नांनानै सान्दिया सनिया ओरै फैदो सानैया Hey guys. आरो बिसिनावहाय बे उसु गेलेनानै देरहानाय मेडेलबो दङ मोनफा मोनफा आरो ओरैबो नै बे जजोब्बाय माने गोबावसै गेलेनानै थ' आं टाइमखौ खोन्थानि बियो 27 to 30 जुलाइ 2014आवनो जानायमोन आरो ओमफ्राय सनियानिबो दं नै बियो माबायावहाय गेलेनायनिमोननो नै सानजों बुलायनाया बिसोर सानैजोंनो बुलायदोंमोन बियो मा होनदोंमोनलाय सालाखाथियाव जानायमोन बियो दा ओमफ्राय नैबे बियादैमोनना दा माबायावसो दंफैयो बेंगलर कर्नाटक स्टेटआवसो दंफैयो दा सिगांथ' गेलेयोमोन जाहैबाय माने गेलेयै एसे आवगायबायमोन लेभेलनि बे डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेल बिसोरो गेलेयोमोन नैबे स्टेट लेभेलनि माने डिब्रुगड़आव गेलेहैनायनिमोन इयो बेयावबो देरहानानै फैदों दा देरहानानै नैबे सार्टिफिकेटखौ लाबोनाय जादों आरो सार्टिफिकेटआबो दङ मोनथाम बे मोनसे औ दा बेनो लोगोफोर ओमफ्राय दाथ' माथो उफायबाव जोंनिथ' बर'फोरनि न'खरा बिदिनो जाहैबाय थाखा फैसाफ्राव इसेबां थोजासे गैया थाखा गारनो हाया आरो गोजानाव थांनो हाया नै बेफोरबायदि जायो गोबां खरसनि गोनांथि थायो नालाय दा बेनिखायनो बिथांमोना बेखौहाय ड्रप दोनथ'नांगौ जादों आरो दा माथो उफायबाव रायजोफोर दा सिगां थाखा फैसानि प्रब्लेम जानानैहाय बेफोरखौ ड्रप दोननांबाय आवगायबायमोन बिथांमोना एसे सिगाङाव आवगायलांबायमोन डिस्ट्रिक्ट लेभेल स्टेट लेभेलाव गेलेनो मोनजेनबायमोन बेनो ओमफ्राय गोजानाव गेलेहैनाय जायो बेबो मोनसे ओमफ्राय बेयाव थांफानो थाखाय मानसिया एसे रिस्कलि जायो माने बेखौ दैदेनग्रा मानसि नांगौ जायो ओमफ्राय आरो बेयावहाय रांनि गोनांथि जायो बै रांफोरखौ जोंथ' नांगौ बायदि गारनो हाया ओमफ्राय बै समावथ' रावनिफ्रायबो हेल्प मोननाया जोबोद खममोन 2013आवहाय बे सार्टिफिकेटखौ रानदोंमोन ओमफ्राय बे स्पर्ट्स खेलानि एमानो जाहैबाय बारग' देरहासार बसुमतारी सार बेनोमोन बे बिथाङा बे सार्टिफिकेटखौ रानदोंमोन आरो BPFनि सममोन बे समावहाय ओमफ्राय दा बिथाङाथ' एमाव गैथ'ला जाहैबाय पावाराव गैथ'ला बेनोमोन आरो लोगोफोर दा माखासे बिथांजों माने गेलेनायखौ नोंथांमोननो देखायगोन ओमफ्राय दानि स्पर्ट्स खेलानि गोदान एमाथ' दावगायसार सार जाहैबाय अननानै एसे खावलायनो लुबैयो आं दावगायसार सारखौहाय बे स्पर्ट्सखौहाय गेलेनायफोरखौहाय एसे गोजौ लेभेलावहाय जौगाहोलाङो गेलेनो आफसुस थानाय मानसिफोरखौहाय सापर्ट खालामो आं बैखौनो आसा खालामो आरोखि दा नै बिथांजोआ जोंनि बर' रायजो राजाफोरजोंहाय मोनसे सिमां दङ क्रिकेट प्लेयार जानानैहाय आर'नाइ सोजानाय दा बिथांजोनि सिमाङा जाफुंथों बेखौनो आसा खालामो आरो रायजो राजाफ्राबो सापर्ट खालामलांबाय था आरो बिथांमोननिया मोनसे इउटुब चेनेलबो दं आं नोंथांमोननो नामखौ खिन्थानानै होलाङो आरो नोंथांमोना डिसक्रिपसनावबो मोनगोन दा बिथांमोननि चेनेलनि मुङानो जाहैबाय बि गार्लस होननानैहाय लिरो बिथांमोना बिदिनो सौलायनाय मालाबा गेलेनाय बेफोरबायदि भिडिअ होबाय थायो मोसानाय होयो ओमफ्राय फेमिलि ब्लग बेफोरबायदि नोंथांमोना नुनो मोनबाय थागोन नोंथांमोना थांनानै सापर्ट खालामहैब्लानो जाबाय आं बेखौनो खावलायो बयखौबो नोंथांमोना बिसोरनि गेलेनायखौ एसे नायलांदो आरो आंथ' जोबोद गोरोंखा जाहैबाय गोजौआवनो खनथामसो बारो आङो आंनिखौबो नायदो दा आरो दसा होदो खेन्दा बोखावनाय हो ओमफ्राय बाटारफ्लाइ दहायनि स्टार निग्र' स्टाइल दे गावलां खालामदो फिसिबो थानो हायो बल लाबाय
dokter. Ada dokter, tinggal dokter. Dokter tinggal. Ini satu nego seberang. Buat sejuk. 3, 2, 1. Busli ni. Ah. 3, 2, 1. Jago je. Kelam. Oh, 1, 2, 3. Motion ja motion. Motion. Motion, motion, motion. Masuk tak? Ji. Demo di sini ber. Tunggu nang ora. Tunggu, ji demo. Okey, di demo macam. Over. Dia, tahu sih je. Okey, lagi selesai boleh datang. Dapat demo di sini je. On. Pakai ke dulu. Demo di mana? Don't laugh. You. Stop. There. Plus. Ini mana? Ini singkang mana lagi? Yes. There. Arbau. Okay. From Manso. Betar. Khusus setelah. Yes. Dah beda. Ubah. Chừng này lại thế. Yes. Sakit. Coming. Ready? Fast fighting sekolah pada. Stand raw. 3, 2, 1. Start. Take a punch. Take a stand. Ji. Atur. 3, 2, 1. Block and punch. First single and block. Last out. Single. 3, 2, 1. Sama-sama kalam. 3, 2, 1. 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2, 1, 2. Stop. Block and punch. 1. Block. Down. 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 Kick. Punch. Kick. Punch.
Second. Okay. What is the balance? Kondor. अभी मजा आएगा ना भिड़ो फाग्ला बिदिजों जायो मस्त जोक मारा रे या हंस रे हलकट हंस नंगौ नामा Nice kick, nice kick. फाग्ला बिदिजों जायो वाह क्या सीन है No hand toss. What is this? Para complain. Nah,